दिनैनि सानाव नोंथांमोना नुबाय जे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव जोङो मोननै जायगायाव साथाम गेदेमा सुबुंनि मुसुखा बेखेवनाय जादों। बिन्नाखाथायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मजों लोगोसे अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांमोननि मुसुखाखौ जों बेखेवखांबाय। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा आरो दायै जोङो नैबे गसाइगावनि जे हार्ट बे मोनसे जायगा बे जाबाय सारियालिनि बे साखाथियाव मोनसे फिसा पार्क दङ। बे पार्कआव जोंनि बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दा जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेखेवबाय। दा बेजों जोंहा बे ओनसोलनि गासिबो बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनै गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोबा बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा गायसननांगौनि सार्थआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लिभ एन्ड लेट लिभ बे स्ल'गानखौ लानानै बिथाङा अहिंसानि नीतिजों जोंनि रायजो राजाफोरखौ बे जांख्रिथायनायाव बे बाहागो लाहोदोंमोन। आरो थारैनो जोङो फैयै फैयै दिनै मोनसे स्टेजाव सफैबाय जे बिथांनि बे सोमावसारनाय बा नेतृत्वनि गेजेरजोंनो जोङो नुबोदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अहिंसानि नीतिजों सोमावसारदों। बेराफारसे जोंनि जोहोलावफ्रा माखासे हाथियार लानानै सोमावसारदों। दा बे मोननै सोमावसारनायनि गेजेरजों जोङो लास्टआव नुबाय जे थारैनो जोङो हिंसानि लामाजों थांब्लाबो जोबथारनायाव अहिंसा नीतियावनो जों फैनांगौ। आरो भारत बायदि मोनसे गणतान्त्रिक हादोराव जोङो सावरायलायनायनि गेजेरजोंसो मोनसे सुक्तियाव जों फैनो हायो। दा जोङो बिएसि बिटिसि आरो बिटिआरखौ मोननो हाबाय। आरो बे मोननायनि गुदियावनो दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथांनि सान्थौ आरो सानस्रि। आरो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ दिनै जोंनि गासै बे खालि बर' हालाम एबा जोंनि आसाम बेल' नङा सारा भारत बर्षआव दिनै स्वीकृति होदों। थारैनो बे सासे गेदेमा सुबुंमोन। आरो बे जुदि बर' माहारियाव जुदि उजियाबानो गुबुन माहारियाव उजियोमोनब्ला बे भारत बर्षनिनो सासे मुंदांखा सासे सुबुं जागौमोन होननानै गोबां मानसिया बुङो। मानोना बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया बिराद स्पस्तमोन जे जोंखौ थांनानै थानो होनायजों लोगोसे गुबुनखौबो थांनानै थानो हो एबा गुबुना जेरै थांनानै थागोन जोंखौबो बे रोखोमै थांनानै थानो हो। बे गिदिरथार मोनसे स्ल'गानखौ लानानै बिथाङा आवगायनानै दिनै बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव नैबे सारिसिम गायसननायाव बिथांमोना दिनै जोंखौहाय बे लामाखौ होबोदों। दा बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै खालि बर' हारिनिल' सासे मुंदांखा सुबुं एबा जोंनि बर'नि बिफा जानानै थायाखै, बे जोंनि हादोरावनो सासे मुंदांखा सुबुं जाबाय। जाउनाव नोंथांमोना दाखालि नुबाय जे 1 मेआव जोङो गोदान दिल्लीयाव कैलाश नगराव कैलाश कल'नियाव बेवहाय जोङो मोनसे लामाखौ बिनि मुङै दोननो हानायजों लोगोसेयै मुसुखाबो गायसननाय जादों। आरो बेखौ भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसेयै भारतनिनो नखर मन्त्रि जाय बिथां अमित शाह बिथाङा गावनो नुजाथिनानै बेवहाय प्राइम मिनिस्टार नुजानो हायाखैबाबो नखर मन्त्रिया नुजाथिनानै जेरैबायदि स्वीकृति होबाय। लोगोसे आसामनि जे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जे बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हारिखौ जे स्वीकृति होबाय एबा बड'फाखौ जे स्वीकृति होबाय बे जोंनि थाखाय मोनसे गिदिर बाथ्रा। आरो लोगोसेयैनो आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे गेदेमा सुबुंफोरखौ जोंनि गेजेराव गोथां महर होनो थाखाय आरो इयुन जोलैया जाहाथे बिथांमोनखौ अराय सिबिलांनो हायो, बिथांमोननि जारिमिनखौ मिथिलांनो हायो, बेफोरबायदिनो जोङो मुसुखाफोरखौ गायसनलांगोन। आरो बेबायदिनो दिनै जोंनि गसाइगाव नैबे टाउननि गेजेराव जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बा बड'फानि मुसुखा गायसनबाय, बे जोंनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय जोबोद बे मोनसे गोसोखांथाव हाबाफारि।